ओमफ्राय मोनसे खोथा आरोना आं दाख्लै माने आंनि गार्लफ्रेन्डजों आं फट' आपल'ड खालामदोंमोन ओमफ्राय बे समाव आंनि हाथाय बिराद गेसाव होनबाय थादों मानसिफोरा आरोना हाथाय गेसाव एक्सुवेलि आंनि हाथाया गेसाव नङा आरोना बिनि थाखाय माने बे पाक दंना ओमफ्राय बिदिनि थाखाय आंनि हाथायखौ एसे बोरैबा नुयो आरोना खिन्थु आंनि हाथाया गेसाव नङा मिन्थिबायना आंनि हाथाय बिराद क्लियार माने बिराद साबालै आं ओमफ्राय मा जायो मानसिफ्रा सिख्लाफ्रानो आरोना बांसिन बिदि बुंनाया बे सिख्लाफ्रा जोंदो आरोना आंखौ मोजां मोनो बिसोर खिन्थु बुंनाया आं सिगांनो आरो रिकुवेस्ट खालामखादोंमोन नोंसोर आंनि जेसेबां फ्रेन्ड दङ आंनि फेसबुक लिस्टआव सासेखौबो आं रिकुवेस्ट खालामनाय गैया गासिबो रिजेक्ट खालामजोबदों ओमफ्राय दा आंहा गार्लफ्रेन्ड मोननाय गावसोरा जोंबाय आरो हाथाय गेसावा बे गार्लफ्रेन्ड अबेयाव हाथाय गेसाव नुदों जेला जेलैनोसो नोंसोर मिन्थिदों आङो